आरोना नै लोगो सासे ओमफ्राय वाव संतरा नोंथांमोननो एसे देखायनोसै आङो दा नै जों नायदों तो ये हमारे न्यूज़ से आए हुए हैं, ठीक है। तो सब लोग अपना बाल बना contestant number 5. Contestant number 3. এই আপোনালোকৰ সন্মুখত contestant number 3. 10. Contestant number 10. Contestant number 10. এই আপোনালোকৰ সন্মুখত contestant number 10. Contestant number 4. Contestant number. Junior hands up in your guys. एबा जोंनि हादरनि गंफ्रोमबो सिटियावनो गोबां साखोन सिखोन जायखौ जोंनो खालामनो गोनां जादों आरो बैफोर सिटियाव जोंनि मोनफ्रोमबो राव हारिमुनि गोरोबथाखौ जों नुनो मोनो बेफोरखौ लानानै जोंनि सिटिखौ लानानै बा जोङो गोग्गानाय मोननो हागोन आं बेखौनो सानो Thank you. Five, six, seven.